Tao bố khúc xong có cây ở bài xí tao bố जे दिल्लीवर थांगोय तिप्रा मोठारक जेंटे लोकटार बाय मालायमानि अमित शाह समय मालायमानि आबो बुसुकद्रातै कबियुंनाय तायुंया संवानसुक ताय दंगो 2018 बो बाहायनो आईएफटीएफ संनो मॉडलिटी कमिटी हिनुय थोकिउ पाइखा ताबो बुसकांगो बो फाइनाय नि थोकि तनि जाक बुबागारा न बुसुकाय थोकि दंखा ताव पाइथागो लोकसभा इलेक्शन फाइट दंगो तिप्रा मोटानि बांग्ला तैते गुल्ली कंगना नाय दंखा बीजेपी सं आबनो तैसुं सरसामा खायनानै ककमा सुलायनाय सिजाक नुकजाक सिगितो महलनि बररक बाय तामखाय सिनि बिश्वास उरि थांका आईएफटीएफ संनो बुसुकाय मॉडलिटी कमिटी हिनि थगिका ताबो खायनो हाय बंग न मुनुहुनि ताबो मुर पावर रक्ताम ताम रखिनै सालाय दंखा बोबो हाय सॉल्यूशन फाइनल कॉन्ट्रिब्यूशन ने आबो बेलायके वानसुक जानाय कक नरक साइमानु ताक्लै बीजेपी सरकार ततै केंद्रव फाइमाया 2024 लोकसभा इलेक्शन yang सारा बिरुदिसि जेसक बांग अपोजिशन तंगमानि ऑर्गेनाइजेशन जतोसि एलायंस संबायजाक आबोनि बागै ताखुकटाय बुक सं नरना आंगो कक नुमा कसारो तामुखाय जोंते बुसुक थगिजागै दंसिनानि ते बुसुक थगिजांनानि अ थगिजांमान न किरेवैनो जों मा सालायनाय मा बुजिलायनाय सिकितल महलनि बररक क्राक नै मा बुसानाय अ बिदुनो शेयार खायदि जे मानसाक जत सिकितल महलनि बररक बुजि मानना नोंथो ते वानसना नोंथो हामबाय आसो नुख्लमबाय का